আমি আহিব আহিব ফোন কৰিছিলোঁ। হ'ব দে। আহিব আৰু। সময় লাগিব না। অলপ দেৰি হ'ব বুলি কৈছে। কি ওৱান পইচা পাইছ কম আহিলি দেখোন। কি মডেল? এইটো চামচুং A35 model. প্ৰাইচটো কিমান আহিব এইটো? হ'ব দে। এইটো 31,000 আছে, ঠিক আছে। এইটো পূজাৰ কাৰণে অফাৰ চলি আছে। আপুনি যদি লয়, 2000 আপোনাক মই ডিছকাউণ্ট কৰি দিম। লগতে ইয়াৰ লগত এটা স্পেচিয়েলি বেগ দি দিম। ভাল লাগিব কিন্তু হা। ধুনীয়া লাগিব। চাফাৰী বেগ। ধুনীয়া লাগিব। मबाइल गोदानजों भिडिअ लानाय। আপগ্ৰেড দেবে। मोखां गिदिर नुयोना ओमफ्राय। 67 order দিন। আমি কোন মিনিমাম? আপুনি 12 দিয়ক লাগে। दाबो मोना मबाइलखौनो। 26,000 আৰু এটা 2,26,000। हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय। आं दा रेडि जानानै बहा थांनो ओंखारदों लोगोफोर, नायलांबाय थादो। नोंथांमोना नायबाय थाबानो मिथिगोन आरो। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदो। बिदिबा आङो दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, चलो। बाजाराव थांगासिनो लोगोफोर। गुफुर गानना फुरग्लाब ग्लाब होनो लादों। दिनै बाजाराव थांगासिनो, मबाइल गोदान लाहैनोसै आंहा। केमेराया मोजां नङाना, बेखायनो मबाइल लानोसै आं एबार। आंबो साइज साइज भिडिअ बानायनोसै र'। जि असाइस मिनिट आरो नै, असाइस मिनिट आरो दै बियो। बाजार बाजार मबाइल लायनो, मबाइल गोदान। बिजनि टाउन बाजार नङाबाबो भिर जायोना। अखा हाहां हां जादों बोथोरा, महालय फुजा। थांगासिनो दङ लोगोफोर दखानाव। बारा दाम गोसानिखौ लानो हाथ'ला, दाम खमनिखौनो लानानै फैनोसै आङो। देनांहाय इउटुबनि फैसा मोनबा, नोंसोर भिउ खालामनायफोरनि काउन्ट जाबायबायनानै फैसा मोनबाय बायोबा दाम गोसानिखौ लाफिननोसै। ओमफ्राय दा दाम खमनिखौनो लाथ'नोसै आरो। दा फैसा गैया नालाय, निजा फैसाजोंसो लानाय नालाय, बेखायनो खमसिननिखौ लानानै फैनोसै आं। बबे कम्पानिनि मबाइला दामा खमसिन, बेखौसो लाना फैखानोसै आं। ओमफ्राय देनांहाय फैसा मोनबाय बायबा दाम गोसानिखौ लानानै फैफिनसै आरो खनसेबाव। अबेमोनलाय दखाना? रियेलমি। रियेलमि। ঘৰৰে না, কালি আহিছোঁ। এই কালি আহিছোঁ আমি। দে মোবাইল। আমি আহিব আহিব ফোন কৰিছিলোঁ। হ'ব দে। আহিব আৰু। সময় লাগিব না। অলপ দেৰি হ'ব বুলি কৈছে। কি ওৱান পইচা পাইছ কম আহিলি দেখোন। কি মডেল? এইটো চামচুং A35 model. প্ৰাইচটো কিমান আহিব এইটো? হ'ব দে। এইটো 31,000 আছে, ঠিক আছে। এইটো পূজাৰ কাৰণে অফাৰ চলি আছে। আপুনি যদি লয়, 2000 আপোনাক মই ডিছকাউণ্ট কৰি দিম। লগতে ইয়াৰ লগত এটা স্পেচিয়েলি বেগ দি দিম। ভাল লাগিব কিন্তু হা। ধুনীয়া লাগিব। চাফাৰী বেগ। ধুনীয়া লাগিব। लामायाव केमेरा चेक खालामहैदोंमोन आं, मोजां नंगौना नङा। आंनाथ' केमेरा मोजांबानो जाखायो नालाय। বিক্রি হয় কার্ভ ডিসপ্লে, এর তলে নাই। তুই সারা 20 দিন ঘুরে যাবে, এর এটা কেউ দেবো না। না ওলাই ৰে। मोजाङानो नुयो। 26,000 আৰু এটা 2,26,000 আছে। 2,26,000 549 এইখিনি মিনিমাম পাইলে। কি মোবাইল কিবা কি? आंनियाबो माथो मोजां नुगारो। ৰিয়েলমি কোনো কাম নাই যেনিবা। ৰিয়েলমিৰ ভাল ছেট আছে। मबाइल गोदानजों भिडिअ लानाय। আপগ্ৰেড দেবে। मोखां गिदिर नुयोना ओमफ्राय। ইমান ডাঙৰ দেখে। 67 অৰ্ডাৰ দিছে। 67 আপুনি 12 দিয়ক লাগে। দাবো মোনা মবাইলखौनो। 12 দিব লাগিব, 12 10টামান। 5টা দিয়ক, 10টা লৈ আহিম। বুজা নাই কথাটো? মিলাই দিয়ক না। চাৰ্জিংটো। কাভাৰ এটা পৰা, এই যে এইটো অৰিজিনেল কভাৰ হা। এইটো। 500 দেই, 500 হ'ব, ডিছকাউণ্ট হ'ব। অঁ, 500-এ কৈছে আৰু 700 কৈছে। লক আছে নেকি তোমাৰ? নাই। লক চাব লাগিব না, কৈ দিবি। আমাৰ দোকানত অহাৰ কাৰণে কৈ দিবি। ভাল। কভাৰটো পিছত। Hello hello hello, mobile गोदानजों ब्लग लाबाय आङो। गारि गैया, गोजानावसो दङथ'। स्रां स्रां नुजोबखायो। नायलाय मोखांखौ, ओरैबायदि गिदिर नुखायो। गोलोमजोब्बायलै, थांनाय जाला। ओरै थाबाल' मोखांखौ साइस नुयो आंनिखौ, ओरै थाबाथाय गाज्रि नुथारो। दा जोङो मबाइल बायखांनानै न'आव थांफिनगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोनाबो बिजनिनिफ्राय सोर सोर मबाइल बायनो गोसो जादों, बायहैनो हागोन। फुजानि अफार दङ आं बायनाय दखानाव। ओमफ्राय बेलेग दखाननिखौ आं मिथिया आरो। दा मबाइल लाखांबाय, थांगासिनो दङ। ओमफ्राय मबाइल गोदानजों लाबावबाय नै ब्लगखौ एसे। नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो, अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन। बिदिबा दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'बाय। बाय बाय।